हिन्जाव माहारिया मोनसे जि गुफुर बायदि मोनसे फिसा दाग जाबानो माने बे दागखौ हुखुमोरनो हाया। जिउआव बे गोरोन्थिखौनो लानानै बिथाङा माने थैजासे रावनिबो सेराव थानो हायै बायदि मोनसे लासिंसिं जाबाय। बै थासारिया जे जागोन बेखौ माने बिथाङा सिगाङावनो साननांगौमोन आरो साननो रोङैनि थाखायनो बेबायदि थासारिया जादों आरो। थिग बेबायदिनो आं मोनसे खोथाखौ दुखु मोनबावो, दिनैबो होनगोन, गले गले होनगोन, जे बर' आइजो जानानै गावनि दख'नाखौ गाननानै बुहुमनि सिगाङाव जों जे एसेबां लासिंसिं खालामनांगौ बा लासिंसिं गावनि देहा मोदोमखौ खोन्थानानै माने ससियेल मिडियायाव ओंखारनांगौ, बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां। माने जि समाव एकर्ड जादों बे समाव जों जयैसोमोन आरो फरायसा आफादानो होन आरो गुबुन जेन'बा बिग्रायारि आफादानो एसे सानलाय हलायसो बे माबाखौ एकर्डखौ खालामदोंमोन आरो। दा बे समा जोंहा माखासे दैदेनगिरिफोरनि आखायाव फैबाय, माखासे मावनांगौ हाबाफोरा बे बिदिनो मावलांबाय आरो। बेहायबो जोङो बे BSc एकर्डखौ जोङो बिराद गाज्रि होननानै बुंनो हाया आरो BTD एकर्डखौबो जों बुंनो थाङोबा बै समनि जोंनि थासारिया थोनलामोन आरोना। जों गावजों गाव बुथारलायनाय आरो इक'नमिकेलि जों बिराद दुरबल जादोंमोन आरो बिग्रायनाय समाव जोंनि हारिया जोबोद खहा जादोंमोन। खुलुमबाय, बड'लेण्ड बुब्लि खौरां नायगिरि गासैखौबो आङो गिबियावनो बरायना लाग्रोबाय। आं दायो दंफैयो गफुर हालामनिनो सासे धोरोम बिथिं आरो समाज बिथिं आरो फारफ्रोमथिंबो जों बिथांखौ पारफेक्ट होननांगोन। मानो होनबा बिथाङा जोबोद जोंनि बर'नि समाज सिबिनाय बा माखासे खामानियाव बिहोमा गोनां होननानै जों बिथांखौ जोङो मिथिना मोनो। दा जों बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ जों मिथिना लागोन। दा जोङो बिथांखौ गिबियावनो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। नोंथांनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गिबियावनो खावलायबाय। गिबियावनो आं फंबाय रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आं खुलुमनाय बावबाय। आंनि मुङाथ' निजिरा, नोंथांमोना बयबो मिथिखागौ आरो गोबां समावनो आङो जेब्ला नोंथांमोना खावलायो अब्लानो आं बाथ्रा बुङो। जोङो बिथांनियाव जों सोंथि सोंनायखौ जोङो जागायगोन। नोंथाङा समाज सिबिनायजों लोगोसे समाज बिथिं आरो धोरोम बिथिङावबो गोबां ओंखारो आरो जोङो बिबुंथि होनायखौ नुनो मोनो। दा जोंनि समाजा गोग्गो समाज बा जोङो जौगानोब्ला जों मा हाबा मावनांगोन? खोब मोजां कुइसन, नोंथाङा मोजांखौनो सोंदों। मानो होननानै बुङोबा नोंथांनि खुगायावनो मोनसे खोथाया ओंखारखादों आरो गोग्गो समाज, नङा होमबा? जोंनि ओंखारनाय थांखियानो गोग्गो समाज दानायखौनो नोजोर बोनानैनो ओंखारखादों आरो। दा बेहाय आं माब्लाबा खोब माने धोरोमनि मिथिंफोराव गोबां रायजो राजा लोगो मोनो। बेनिखायनो आंनि गोसोनि जि सान्थौ आरो रायजोफोरा मा हाबा मावनांगौ आरो रायजोफोरनि गेजेराव बेसेबां दिफेक्ट जेंना जेंखोना नुयो, बेखौनो नुनानै आं खोब गोसोआव दुखु मोनो आरो बेनि थाखायनो आङो धोरोमनि मिथिंफोराव थांनानै गोबां जायगायावनो बाथ्रा होयो। आरो समाजाथ' मोनसे जोंनि एंगारनो हायि। मानो होननानै बुङोबा बे समाजा नांगौ बायदि जोंहा डेभेलप जायाखै। बर' समाजा गोबां गोग्लैसोनाय, जायनि जाहोनाव जोङो गोबां दिनै राजनितिनि हेफाजाब लानानै, बिग्रायारिनि हेफाजाब लानानै बा गोबां बयबो सुबुङानो दिनै जोंनि जौगानायनि थाखाय साफा मोनफा माने हाबा मावगासिनो दं, जाय जेरै हागौ। बेनो बुंनो थाङोब्ला आरोना जोंनि समाजा दाबो आमेरिका, इंलेण्ड, जापान, जेरै चाइना बेफोरबायदि डेभेलप जायाखै। बुंनो थाङोब्लाथ' आरो दुखुनांथावा बेसिन आसामावनो जोङो माने मुंदांखा जानो हायाखैमोन आरो। दा बयबो बबेबा मोनसे हारियाव जोनोम जानानै गावनि हारिखौ खोब मोजां मोननाय थायो आरो बे हारिनि जेंना जेंखोनाखौ माने फोसाबनो गोसो जायो आरो। दा बेखायनो आङो बेफोराव हाबा मावो आरो। दा बे गेजेरावनो मोनसे सोंथिया जोंनाव टप फैबावदों, गोसोआव फैदों माने जों नुयो, जों माखासे लिडारफोराबो जों नुयो आरो माने समाज जौगानाय होनोब्ला जोंनो राजनितिक बिथिंखौबो नांगौ हिसाबै जोंनि माखासे लिडारफ्रा गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनाय, लोगोसे गावजों गाव दावराव दावसि जों बेफोरखौ नुबाय थायो। दा जोङो सासे लिडारशिप एबा सासे गोग्गो लिडारशिप कुवालिटि जानोबा जों माबायदि जानांगोन? दा बेबो दा समाजाव जाबाय थानाय इम्परटेन्ट कुइसन आरो। दा जों हमनानै ला बर'नि आन्दलन हिसाबै जों एसे नाहरग्रोनांगोन। खोब माने जेब्ला बर'आ अलखदाव दङमोन अब्ला माने बर'नि माखासे हमनानै ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय बांसिन जोंना स्टार्ट जादों आरो हादरनि माने गोरायै माने बे जोङो आसामाव उदां मोननांगौ होननाया। दा बे बेलायाव खोब माने बिग्रायनाय जाबाय आगोलाव बर'फोरा। फरायसा आफादनिफ्रायनो जोंना बांसिन जागायजेनदों आरो हमनानै ला।
बड'फा उपेननि समनिफ्रायनो बर'आ मोनसे उदां हादर नांगौ बेनिफ्रायनो लिडारफोरा ओंखारजेननाय जादों आरो दा बुंनो थाङोब्ला बे बर' आन्दलनाव जोंहा मोनथाम सुक्ति जाबाय आरो जों बेखौनो नाहरग्रोनांगोन बेनि गेजेरजों जोंहा लिडारफोरा दान्थे बिदान्थे जादों आरो जों गिबि गिबियाव जोङो BSc एकर्ड जाबाय आरो BTAD एकर्ड जाबाय बेनि उनाव जोङो दिनै BTR एकर्ड जादों दा आं मोनसे खोथाखौ दुखु नांनानै बुङो आरो जेनेबा गेजेर गेजेरसो बुंनो सानदों आरो आङो जे दैदेनगिरिफोरा BSc एकर्डआ जेब्ला जादोंमोन निश्चय बै समनि थासारिया जोंखौ बिदिनो थोनदोंमोन आरो दा ओंखायनो बेहाय जेसेबां दैदेनगिरि दङमोन बिथांमोना बै समनि थाखाय पारफेक्ट आरो बेखौ जों मावनो गोनां जाखादोंमोन बिनि उनाव आरो BTAD फैलायबाय जोंहा बेहायबो जों माने जि समाव एकर्ड जादों बे समाव जों जयैसोमोन आरो फरायसा आफादानो होन आरो गुबुन जेन'बा बिग्रायारि आफादानो एसे सानलाय हलायसो बे माबाखौ एकर्डखौ खालामदोंमोन आरो दा बे समा जोंहा माखासे दैदेनगिरिफोरनि आखायाव फैबाय माखासे मावनांगौ हाबाफोरा बे बिदिनो मावलांबाय आरो बेहायबो जोङो बे BSc एकर्डखौ जोङो बिराद गाज्रि होननानै बुंनो हाया आरो BTD एकर्डखौबो जों बुंनो थाङोबा बै समनि जोंनि थासारिया थोनलामोन आरोना जों गावजों गाव बुथारलायनाय आरो इक'नमिकेलि जों बिराद दुरबल जादोंमोन आरो बिग्रायनाय समाव जोंनि हारिया जोबोद खहा जादोंमोन बै खहाखौ नायनानै सरकारा जि होयो बै समाव माने सानै हयै बेखौ लानाय जादोंमोन आरो बेखौ नुबोदों आरो थिग बेबायदिनो BTADनि जि BScनिफ्राय जोङो एसे डेभेलप खालामनानै BTADखौ खालामनायखौ नुनो मोन्दों आरो BTAD खालामखांनानै दिनै BTRखौ जोङो नुनो मोन्दों आरो दा बुंनो थाङोब्ला BTADखौ लानानैल' जों गोजोननो हाजोबाखै मानोना बेहाय फुर्नांग जोङो हादरखौथ' जों उदांस्रि खालामनो हाखायासै आरो लोगोसे जोंहा माने माखासे सिमाफोरा थालांदों आरो खोब फिसा जादों दा बेहाय BTRनि मोनसे गेदेरसिन माने मोजां जाफुंसारनाय जोंनि थाखाय होननानै बुंनो थाङोब्ला बे सिमाखौ बारायनो हादों आरो दा आं थखै बुंनो थाङोब्ला BSc एकर्डनि माखासे दैदेनगिरि BTADनि दैदेनगिरि आरो BTRनि दैदेनगिरि बयबो मोनफा मोनफा हाबा मावबोनायखौ नुनो मोन्दों आरो जि समाव जि थासारिया थोनदों दा बेखायनो मोनफ्रोमबो एकर्डखौ आङो खोब मान होयो आरो दैदेनगिरिफोरखौ आं मान होयो नाथाय आं पार्सनेलिटि हिसाबै माखासे दैदेनगिरिफोरखौसो एसे दुखुनांथाव नुयो आरो मानो होनना बुङोबा बिथांमोनहा स्टार्टिङाव जि मावदों खिन्थु बे स्ट्रेंथखौ माने इन्डिंसिम लांनो हानाय नुवाखै आरो मानोना गावजों गाव आरो माब्लाबा माब्लाबा ओरैबो नुदों राजनितिया बिथांमोननि थाखाय एकदमबारे जेनेबा हमनानै ला आरो राजनितियानो माने ओंखाम बेबायदि बाथ्रा बुंनाय नुदों आरो गाव जि स्ट्रेंथआव दङ बे स्ट्रेंथआव जोङो माने हाबाफोरा माखासे समाजनि थाखाय जाफुंला होननानै मोनथिसेयावबो माने गुबुनखौ बांद्राय नासयलायनाय नुदों आरो नैबे मोनसे खोथाया माने नुथाया जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां माने मोनसे समाव समाजानो दायित्व होनानै गेदेर गेदेर लिडार जाबाय लिडार जायखांनायनि उनाव गावजों गाव माने नाम खारि खारि बाथ्रा बुंलायनाय दान्थेलायनाय आरो नंगौ नङा बुंलायनाय बा माखासे बिथिङाव माने बुंनो थाङोब्ला मोजांखौ नुनानैबाबो गावनि जि मावथाय बे मावथायखौनो जायाबाबो देरहानो लुबैनानै माखासे बाथ्रा बुंनायबो नुदों आरो दा मालाबा मालाबा समाजखौ लांनानै मालाबा मिनिथाव नाम खारि खारि बुंलायनाय बे माने जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां आरो आं बेखौ माने मोनसेल' पार्टि होननानै आं बुंनो लुगैयाखै जे आं पार्टिखौ लानानै आं बुंनो लुगैया मानो होनना बुंबा पार्सनेलिटि माखासे दैदेनगिरिफोरनि जि क्वालिटि बे क्वालिटिफ्रा माने माब्लाबा गाव माबायदि जानांगौमोन बेखौ बावगोमालांनाय जों नुदों आरो समाजा गोजौ थाखोआव थांनांगौ माब्लाबा BTADनि जि मावथायफोर बे मावथाया जुदि एसे माने उसुबिदा जाबायबा जों BTRखौ लानानै माखासे हाबा मावनि मानोना BTRआव जों माखासे जाफुंबावनो हागोन बे सान्थौखौ माने लानो हायाखै आरो जे गोजामानो माने खर दैखांबाय थानाय बा गोदानफोरनियावबो माखासे बुंलायनाय बा माखासे बिथिङाव माने बुंनो थाङोब्ला मोजांखौ नुनानैबाबो गावनि जि मावथाय बे मावथायखौनो जायाबाबो देरहानो लुबैनानै माखासे बाथ्रा बुंनायबो नुदों आरो दा मालाबा समाजखौ लांनानै मालाबा मिनिथाव नाम खारि खारि बुंलायनाय बे माने जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां आरो आं बेखौ माने मोनसेल' पार्टि होननानै आं बुंनो लुगैयाखै जे आं पार्टिखौ लानानै आं बुंनो लुगैया मानो होनना बुंबा पार्सनेलिटि माखासे दैदेनगिरिफोरनि जि क्वालिटि बे क्वालिटिफ्रा माने माब्लाबा गाव माबायदि जानांगौमोन बेखौ बावगोमालांनाय जों नुदों आरो समाजा गोजौ थाखोआव थांनांगौ माब्लाबा BTADनि जि मावथायफोर बे मावथाया जुदि एसे
माने उसुबिदा जाबायबा जों बिटिआरखौ लानानै माखासे हाबा मावनि मानोना बिटिआराव जों माखासे जाफुंबावनो हागोन बे सान्थौखौ माने लानो हायाखै आरो जे गोजामानो माने खर' दैखांबाय थानाय बा गोदानफोरनियावबो माखासे सोरनिबा सान्थौखौ आं माने लुबैयो माने गोदो जि मावलांबाय बिनि मान सन्मानखौ बावनानै आरोना बांद्राय नाम खारि खारि नांज्लायबाय थानाय खमलायबाय थानाय बा माबा मोनसे दान्थे बिदान्थे आरो बेखौ मोजां नङा आरो मानो होननानै बुङोबा बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा मोनसे बिबान दङ जों बर' हारिनि थाखायसो खामानि मावदों नङा होमबा खामानि मावनो ओंखारदों जुदि जोंनि मावनांगौआ दानो जोबाखै जों गोबां मावलांबावनांगौ दं गुबुन हारिफोरजों जों समान मोनथाय आरो बिथांमोननि स्टेटासजों जों गोरोबहोनांगौबा जोंनि जाथिखौ जोंहा मावनांगौ हाबाया जेबोआनो जायाखै ओंखायनो माब्लाबा गावनि अहंखार गावनि सान्थौ गावनि बानि बिसार आरो नेगेटिभ सेन्सनि बाथ्रा बा सान्थौ बेखौ माने जों गारलायलायनानै जों वेलकाम खालामनांगौ मोजां हाबाखौ बेखौ माने बे कुवालिटिखौ नुवाखै आरो दायो बे समाव मोनसे सोंथिखौ जों थाबैनो गोसोआव फैदोंलाय आरो जोंनि बर'नि गेजेरावथ' गोबां एकर्डआ जानानै थांबाय दा बैफोर एकर्डनि गेजेराव अबेबा मोनसे एकर्डखौ बांसिनै सापर्ट दं नामा मेडाम आरो मोजांसिन मोनो आं बे रोखोमै गैया मानोना आं बे बाथ्राखौनो होनदों आरो बै सिटुवेसना जोंखौ बिएससिखौनो खालामखादोंमोन आरो मोनसे सिटुवेसना जोंनिया हमनानै ला बिटिएडिखौ जों एकर्ड खालामनांगौ होननानै जोंनाव बाध्यतामूलक फैखादोंमोन दा बेजोंबो गोजोनासै जों मोनसे गोदान आरो माने एकर्ड मोनबावबाय दा बे एकर्डनि गेजेरजों जोङो बेखौबो लामा नायनांगौ जोंहा चान्स होनांगौ आरो मानोना जोंहा बे सिमा बारायनायाथ' जोंनि थाखाय गाज्रि नङा आरो माखासे प्लान पलिसि आरो जोंनि समाजा माने सोलोंथाइ बेलायावबो बांसिन दावगानाय नुदों दा बे बिथिंखौ लानानै जोंनि साननायफोरा समजों लोगोसे मालाबा चेन्जिं जायोब्ला आरो जों दावगानो हासिनगोन आरो बेखौ जों नुहुरदों आरो खिन्थु गाज्रि मोजाङा समनि थाखाय बयबो मोजां जादों समखौ लानानैसो जोङो सोलायनो गोनां जादों आं बेखौसो नुदों आरो नंगौ बेफोर बाथ्रायाथ' नंगौ थिगानो मेडाम बुंनाय बायदियैनो जोङो बाथ्राफोरखौ जों सैथोखौ नुहुरदों आरो दायो जोङो माखासे बाथ्राखौ जों मिथिबावगोन दाख्लैबावैसो जिथुनाखि जोंनियावहाय मोखां बिजाबफ्राव भाइरेल भिडिअ जादों आरो लोगोसे भाइरेल भिडिअफोरखौ हगारो हौवासा जा हिन्जावसा जा हगारो आरो लोगोसे सोरबा बायदि मानसिया आरजाथावै जोंनि बर' सुबुंफ्रानो आरजाथावै खामानिखौ मावगासिनो दं जेरै हौवा गोनांखाया बेलेगजों थांनाय बायदि बायदि बेफोरबायदिखौ नुनो मोनदों बे बिथिङाव मा बुंगोन नोंथां आंथ' बेखौ गोबां समावनो आं बाथ्रा बुंबाय नोंसिनि सिगाङावबो बुंदों आं माब्लाबा समाजनि गेदेर गेदेर मिटिंनि लेक्सार होनायफोरावबो बुंदों माने आं जोबोद लाजिनाय मोनदों आरो मोनसे फेसबुक पेज बा ससियेल मिडियाया जोंनि माने गियाननि फोथारसोमोन आरो दा बे गियाननि फोथाराव जोङो माखासे मानसिफ्रा जायफोर साननो हाया बिसोरो माने बेखौ माने गावनि आखाइ मुथायाव लानानै जानला मोनला रावखौबो सानालासिनो बाथ्रा बुंनाय नुदों आरो बा हगारनाय नुदों आरो माखासे जोंनि आइजोफोरा हमनानै दा फैसालि ब्रह्म ना मा होनोमोनलाय फैसालि ब्रह्म बेनियाथ' जोबोद नेहाथ जाबाय आरो खनजिता बर' बिथाङाबोथ' जिबायदि हाबा मावनानै दा गावनो निजेनो खेमा बिनांलायनाय जाबाय मोनसे खोथाखौ आङो गोसोखांदों माने जों मानसि महरै ना जुनारनिफ्राय जोंखौ इसोरा आलादा सोरजिदों जेला जोंनाव गियान मानसिनि गियाना थानांगौमोन आरो माखासे आइजोफोरा गावनि लाजि गावनि लुबैनाय माने हास्थायनायखौ दबथायनो हायैयाव गाव गावनि जिउखौनो सावनानै लादों आरो दा दिनै आं ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो बुङो आरो जे जोंनाव हमथानाय गोसो माने गोथार गोसो थानांगौ अब्ला जोङो माने जोंनि लाइफआव मोजां जायो आरो दा हमथानाय आरो गोथार गोसो बुजिनाय गोसो बेबायदि गैयैनि थाखायनो दिनै फैसालिया जेरैबायदि आलाय सिलाय जाबाय बुंनो थाङोबाथ' जेन'बा ससियेल मिडियायाव मोनथिनाय बायदिबा नुनाय बायदिबा बिथांनि जोबोद मोजांमोन बिथांनि जि मोननांगौ फेसिलिटि बेखौ मोनजोबदोंमोन आरो बिथांनि थासारिया जोबोद मोजाङाव दङमोन नाथाय बे थासारिखौबो बिथाङा गावनि लब लालसजों गोजोननो हायैयाव दिनै गावनि जिउखौनो सावना लाबाय थिग बेबायदिनो जोङो जिउआ मोनसे दावहा फोथाराव गसंनाय बायदि नालाय जिउआव माने जोङो जेब्लाबो इसोरखौ बेखायनो जोंनो धोरोमखौबो नांगौ आरो इसोरखौ सिन्थिनानै सैथो लामाजों थांबाय थायोबा जेखौ मोनदों जों बेहायनो गोजोननांगोन आरो मोनैखौ जोङो जोंनि नाजानायनि गेजेरजों जाफुंहोनांगोन आरो गोजोनखौ जों गावनो दानांगोन आरो खोब गोजोनखौ जोङो गुबुनाव नागिरनानै मोना गावनि न'आवनो गोजोनखौ नागिरोबा जों मोननो हायो बेफोर हाबाखौ माखासे मावनो रोङैयाव दिनै गावनि जिउआनो माने सिलिंखार जालांनायनि मोनसे लामायाव फैदों बेयो दा समाजाव हमनानै ला फैसालिनि खोथाखौनो बुंबाय आङो समाजाव मोनसे नाम गैला बेहा
गिबियाव आङो मोनसे बाथ्रा होनदोंमोन जेब्ला निउस चेनेलावनो बाथ्रा बुंहरनाय जादों जे हिन्जाव माहारिया मोनसे जि गुफुर बायदि मोनसे फिसा दाग जाबानो माने बे दागखौ हुखुमोरनो हाया जिउआव बे गोरोन्थिखौनो लानानै बिथाङा माने थैजासे रावनिबो सेराव थानो हायै बायदि मोनसे लासिं सिं जाबाय बै थासारिया जे जागोन बेखौ माने बिथाङा सिगाङावनो साननांगौमोन आरो साननो रोङैनि थाखायनो बेबायदि थासारिया जादों आरो थिग बेबायदिनो आं मोनसे खोथाखौ दुखु मोनबावो दिनैबो होनगोन गले गले होनगोन जे बर' आइजो जानानै गावनि दख'नाखौ गाननानै बुहुमनि सिगाङाव जों जे एसेबां लासिं सिं खालामनांगौ बा लासिं सिं गावनि देहा मोदोमखौ खोन्थानानै माने ससियेल मिडियायाव ओंखारनांगौ बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां मानोना ससियेल मिडिया होननानै बुङोबा बयनिबो आखायाव मबाइल थायो नङा होमबा बयबो बेखौ नुयो दा मोनसे खोथाया दुखुनांथाव बर' समाजनि सासे आइजो जानानै नङा होमबा बर' समाजनि सासे आइजो जानानै गुबुन एसेबां लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरनि सिगाङाव नुजानानै लाइमोनफोरनि गोसोखौ गाज्रि खालामनाया बिराद गिदिर नेहाथ इनाया गावजों लोगोसे माने गोबां समाजखौ लेथ्रा खालामनाय जादों आरो दा बेखौ जोङो बुंनो हायो आरो दा बिदिनो आरो आइजोफोरनिल' खोथा नङा माखासे इसिङारि जायफोर राव बे रावफोरखौ माने फेसबुकफ्राव होनानै माने फ्रन्टआव लाबोदों आरो फेसबुक पेजाव लाबोनानै फेसबुक फोथाराव माने लेथ्रा खालामफैनाय जादों आरो जाय सोदोबफ्रा जोङो माने रायलायथावा दिन्थिफुंनायाबो मोजां नङा आरो माखासे खोब फिसा फिसा पेन गाननानै मोसालाबायनाय बेफोरलाय समाजाव मारै फैथावो सासे बर' होननानै डेभेलप कान्ट्रिबा बिसोर बिथांमोननिया आलादा नाथाय जोंनिया दासिमबो माने अदाबाव बनजों ओंखाम संनानै जानाय खोब लांथियायै स्कुलाव थांनाय गोबां जोंहा थासारि दङ गोबां हादान एरिया दासिम दङ जों गावनि न'फोरखौनो दैखांनो हायाखै बैफोरनि गथ' गथाया जुदि गाज्रि जायोबा समाजा बेसेबां गाज्रियाव थांगोन दा बैफोरखौ नायोबा जों माखासे इउटुबार आरो फेसबुक पेजाव माखासे लिरनाय आइजोफोर बिथांमोनखौ जोङो निन्दा होनो लुबैयो आरो जे समाजखौ बेबायदि दाखालाम दा बे समावनो इउटुबार नाय लोगो लोगो जोंनि गोसोआव मोनसे सोंलुआ फैबावदों आरो गोबां सुबुंफ्रा बुङोबा गोबां बेलेग मानसिफ्रा बुङो बर'नियावहाय बांसिन भाइरेल भिडिअ बायदिसिनाफोरखौ जों मोखां बिजाबफ्राव बा ससियेल मिडियायाव लाबोनायखौ नुनो मोनो ना बै माखासे क्रिएटरफ्रा थारैनो नंमारगौ नामा जोंनि क्रिएटर्सफ्रा बेफोरबायदि कन्टेन्टखौल' बुथुमनानै गावनि भिउसनि थाखाय बा गावनि लाबा लाबनि थाखाय बेफोरखौ होयो नामा बेखौ सानो नामा बेथ' बिराद इम्परटेन्ट कुइसनखौनो सोंबाय आरो एबार आङो इम्परटेन्ट कुइसन होननानै बुंनो गोनां जायो जे बर' समाजाव धोरोमनि बाथ्राखौ लानानै बा गियाननि बाथ्राखौ लानानै गोबां फेसबुक बा इउटुबफ्राव होननायखौनो नुवा आरो गुबुनफोराथ' धोरोमनि बाथ्रा गियाननि बाथ्रा गोबां माने माबा शेयार खालामनानै बुङो आरो ओमफ्राय दा बर' समाजनि माखासे इउटुबारनि मोनसे केरेक्टारखौ जों बुंनांगोन बिथांमोना दुखु मोनबाबो जाया जेब्ला मोनसे जाथाय जाबाय समाजाव लासिंसिं बे जाथायखौ कन्टेन्टनि नामावसो होननानै बुंनांसिगोन आरो माने शेयार आरो कमेन्टस आरो माबाफ्रा भिउसफ्रा बारा फैबानो रां मोनो नामा आंबो बारा मिन्थिया बे बेलायाव खिन्थु बे दाखालि हमनानै ला फैसालियानो जाबाय कनजिथायानो जाबाय जों बेखौ दोनखुमानोसो हानांगौमोन आरो जाहाथे गुबुना मिन्थिया नाथाय बेखौसो लानानै बयबो माने गाव गाव पेजाव होनानै माने भिउसखौ नागिरनाय बायदि नुदों आरो दा बिनि बे जि मावथाय बे मावथाया माने जों गावखौनो फानना लादों आरो जोंनि बर' आइजोआ सासे बिराद गिदिर गोरोन्थि खालामबाय आरो गोरोन्थि खालामनानै माने लासिं सिं माने जाबाय बे सोदोबखौ जों दोनखुमानांगौ माने खोन्थाना लानानै माने जों मालाबा माने रांनि माबायाव आरो ना हमना ला रांनि लालसाव माने जिखि समाजा लस जा लाब जा बेखौ नोजोर बोआलासिनो माने हगारलाबायनाय बायदि होननानै बुंनांसिगोन आरो बेखौ दुखु गोनां नंगौ थिगानो बे बाथ्राखौ गोबां मानसिफ्रा बुंबाय थाखादोंमोन नंगौ जों दिनै मेदामनि खुगानिफ्रायबो खोनाबाय थारैनो नंमारगौ बेफोरबायदि कन्टेन्ट गाज्रिखौल' जोंनि माखासे क्रिएटर्सफ्रा माने बोखांनानै होयो लोगोसे मोजां कन्टेन्टखौ बांसिन होनायखौ नुवा बेखौ नंमारगौ आरो दायो बे समाव जों धोरोम बिथिङावबो फैगोन मेदामनिसिम धोरोमाथ' जोंना गुबैयै जोंनियाव बाथौ आरो लोगोसे ब्रह्म ख्रिस्टान जों नांजाबना थानाय हिसाबै जों मिथियो दा जों सानो नामा जे माने मेदामा सानो नामा जे माने अबेबा धोरोमा मोजांसिन होननानै सानो नामा बेथ' इम्परटेन्ट कुइसना खोब मोजांखौनो सोंबाय खोब बुरजा सोंनाय बायदि मोनदों आरो आङो दा आं बेखौसो बुङो आरो धोरोमा माने मोजां गाज्रि जेबो थाया इसोरा सासेयानो आरो बेनो गासैबो बिनिनो माया होननानै आं दा धोरोमाव बुंनो सानो आरो मिसनारियाबो एखे धोरोम बाथौआबो एखे धोरोम आरो हमना ला जोंना दा ब्रह्म बे मोनथामा दङ आरो
आं बेखौसो बुंगोन दिनै जे धोरोमा जोंनाव बयनावबो थानांगौ आरो गावबागाव नियम नितिजों गावबागाव फालिनायाव जेबो दाय थाया खिन्थु नैबे खोथाखौसो आङो माने गुबैयै बुंनो लुगैदों जे धोरोमा मोनसे बिलो एबा बारि बायदि आरो नङा होमबा बे बारिनि गेजेराव थायोबा जोङो इनाय अनागार मुगैनाय नासयनाय माने बेयो माने जोंखौ दबथायो आरो बेखायनो जोंनाव बयनावबो धोरोम थानांगौ आरो मानसि समाज आरो जुनाद समाज गैया होमबा दा जुनाद समाजनि माखासे जुनादनि आखुआ जेरै बे आखुनिफ्राय जोंखौ दोरोद होनायानोथ' धोरोम बेखायनो जों दिनै बेखौसो बुंनो सानो बे धोरोमा जोंनि एंगारनो हायै मोनसे पार्ट आरो बेखौ जों न'खरजों लोगोसे समाज आरो समाजजों लोगोसे जोङो बयनिबो गेजेराव माने गावबागाव धोरोमखौ जोङो धोरोमनि थाखायबो हाबा मावनांगौ आरो गथ' गथाय लाइमोननिफ्राय हमनानै माने गथ' गथाया जेसेबां गोरोन्थि लामाजों थांदों बेखौ बन्द' खालामनायाबो मोनसे धोरोमानो आरो लाइमोनफोरा इनाय अनागार गावनि बोलोखौ गाज्रि हाबायाव बाहायाबासिनो मोजाङाव बाहायनांगौ मोनसे गोहो बे गोहोखौ सिदा लामाजों लांनायाबो धोरोमानो धोरोमाव लाबोयोबा गावनि बिमा बिफा बिब' बिनानावफोरखौ सिनायनायनि मोनसे लामायानो जादों धोरोम आरो दा जों दिनै आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन धोरोमाव हाबा मावनायनि मोनसे गेदेर आंनि थांखियानो जादों दिनै बिराद दुखु गोनां सोरबा 2 महलिया न' लुबाय 3 महलिया न' लुबाय नङा होमबा सोरबा गेदेर थिकादार जाबाय कन्ट्रेक्टार जाबाय माने पृथिबियाव जेसेबां नुदों मालाबा गावनि बिमा बिफाखौनो बैसांनिफ्राय गाहरनाय मालाबा गाव बिल्डिं सायाव थाबाय बिमा बिफाखौ फिसा गेग्रेब न'आव दोनबाय आरो माब्लाबा गोथाव ओंख्रिजों जाबाय बिमा बिफाखौ जुदा जाहोबाय मालाबा सोरनिबा जिउआव नुबाय बिमा बिफाया थैबाबो माने फिसालाया माथोखौनो होआ आरो दा बैफोर थासारिया आंनि थाखाय जोबोद दुखु गोनां जायो आरो ओंखायनो जोनोम जाबाय जेबोला बे जोनोमाव जि मोन्दांथि मोन्दों बेखौ माने आंनि गोरबोनि सान्थौखौ आङो गुबुननो फोरमायनो लुबैयो जे बिमा बिफा बिदा बिनानाव अनलायनाया खोब मोनसे जौगानाय आरो बेखौ बोरै लाखिनो हायो आरो बे बाथ्राखौ आं बोरै माने रायजो राजानो खोनासंहोनो हायो बे बिथिंखौ लानानै आं धोरोमाव ओंखारदों आरो आंनि थाखायबा धोरोमा गासिबो एखे आरो आं धोरोमखौ बयखौबो समान मान मर्यादा होयो आरो सिबियोबो आरो डिफारेन्स नुवा आरो नंगौ मेडाम बुंनाया बाथ्राया सैथोआनो दा जोङो बे बिथिङावनो मोनसे कुइसनखौ जों सोंबावगोन लास्ट मेडामनावहाय धोरोमनि बिथिङानो हक बा समाज सिबिनायनि बिथिङावनो हक मेडामखौ गोबां मिथिं दावथिङाव जोङो गोबां मोजां लेक्सार होनायखौ नुनो मोनो दा जोङो आइजो माहारि हिसाबै जेनेबा आइजो माहारिया जेनेबा साबना हामनाय बा मोजां जानो थाखाय जों मा हाबाखौ मावनाया मोजां जोंनि थाखाय दा बेथ' कुइसना गोरायाबो आरो गोराबो आरो बुंनो थाङोबा जोबोर बेबो इम्पर्टेन्ट दा बेखौ आङो बेखौसो बुङो दिनै बर' समाजनि आइजोफोरा जाबायदि माने स्टेटासाव थानांगौमोन बेबायदि स्टेटास गैया आरो फारसेथिं जोङो अरायबो नागिरदों समाजनि डेभेलपखौनो नङा होमबा माने समाजा जौगानांगौ गोबां दैदेनगिरिफोरा होनदों गोबां आफादनि दैदेनगिरिफोरा मेल मिटिङावनो समाजा जौगानांगौ नाथाय जौगानांगौ होननानै बुङोबा जों नुदों बुहुमनि गोबां आइजोआ गाव गावनो जौगानाय नाथाय बर' समाजाव सिन्था खालामनो नायबा जों माने जोंनि स्टेटासा नांगौ बायदि जायाखै नालाय जों माने समान हौवाफोरजों समान स्टेटास मोननांगौ आरो दिनै बुंनो थाङोब्ला मोनसे आइजोनि मोनसे जारिमिनफोरानो दा गोथां जारिमिनानो जागासिनो दं प्रतिभा पाटिल नङा होमबा